गसाइगावनि जमदुवार बियाबाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबनायनि दोहौ बिसायख'थिनि दिन फोसावैनि सिगाङावनो जमदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानानै दं। जमदुवार बियाबाव सानफ्रोमबो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबनायनि दोहौ। दिनैबो गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए रेवरेवाना जिहारी, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लाखनाथ नार्जारी बिथांमोननि नुजाथिनायाव जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गलादाङि गामियाव माइनरिटि हारिनि गासै 750निबो गोबांसिन रायजो राजाफ्रा दिनै गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लानायजों लोगोसे जमदुवार बियाबाव बिसायख'थिनि सिगाङाव दिनैनि दिनावनो देरहासार जानाया रोखा जानानै दं आरो बे बियाबाव बेरेखा दोलोआ जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै एमएलए जिरन बसुमतारीया बेबायदि फोरमायो। दिनै जोंहा सारिनं जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय जारागुरि गलादांनि प्राइमारिनि सिङाव जोंहा 150निबो बारा सुबुंफ्रा दिनै जोंनि इउपिपिएलआवहाय जयनिं जादों आरो बिथांमोनहा बांसिनानो बिपिएफ दंमोन आरो जिएसपि दंमोन, कंग्रेस दंमोन आरो फ्राय बहाय जोंनि माइनरिटि हिसाबै गामि दसेयैनो जोंनि इउपिपिएलआव हाबबाय आरो बे जयनिं जानाया दिनैल' नङा। जोंहा जमदुवार ब्लक हिसाबै सानसे बा सानसे बेबादि मोनसे जयनिं हाबाफारि लागासिनो दङ आरो बुंनो थाङोबा नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि बिटिआर ओनसोलाव 40टा समस्तियावबो दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानगेदेर प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बे दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै गुबुन गुबुन राजनिथि दोलोफोरखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव जबदान जादों आरो बेखौनो फोरमायदों आङो। दिनै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि जि दैदेननाय सान्थिजों लोगोसे मोनसे उन्नति जौगानायखौ लाबोनानै जौगानायखौ नुनानै आरो सान्थिखौ नुनानै दिनै बेखौनो बे सरकारानो इउपिपिएलआनो थाबाय थानांगौ होननानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो चिफ थाबाय थानांगौ होननानै गोबां दोलोनि राजनिथिफ्रा दिनै नागारनानै इउपिपिएलआव जबदान जादों आरो बुंनो थाङोबा दिनै जमदार हिसाबै गुबुन गुबुन राजनिथियाव थानाय बिथांमोनहा दिनै नागारनानै बांग्रिंफोर मावनाय बादि दिनै ग्लोब ग्लोब दिनै जोंनि इउपिपिएल राजनिथि दोलोआव हाबगासिनो दङ आरो बेखौनो फोरमायो फैबाय थानाय नैबे जे 2025नि जे इलेक्सन बिटिसि इलेक्सन बाव जमदार समस्ति हिसाबै देरहागोना रोखा होननानै जोङो दिनैनि दिनाव फोरमायनो हायो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय ओइचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा ओइचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।